गिबि गिबियाव आङो खौरां लागिरि नोंथांमोननिसिम इउनिटि फराम एक्स एनडिपिनि जानानै अननाय सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। नों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय इरागदाव कमिउनिटि हल क'क्राझार जिल्लानि सिङावनो जों दिनै खुंफुंदों। फुंनिफ्राय आरम्भ खालामदों जोङो प्लेट हस्टिं खालामखांबाय मानगोनां इउनिटि फराम एक्स एनडिपिनि दिदोम आफादगिरि सिला बसुमतारिनि आखाइजों आरो लोगोसे जोङो मार्टियासखौ जोङो बेखेवदों लोगो आफादगिरि मानगोनां बिजायख्लं बसुमतारिनिसिम दिनै बेखेवखांनाय हाबाफारि जाबाय। आरो बेजों लोगोसे गोबां भिक्टिमाइज फेमिलि आरो गोबां इउनिटि फराम एक्स एनडिपिखौ मोजां मोनग्रा आरो गोबां एनडिपिफ्रा बारगु एनडिपिफ्रा दिनैहाय मुंख्लंफोरनो दिनै बिबार बारदों बावफुंनाय जाफुंबाय। दा बेनि थाखाय आं इउनिटि फराम एक्स एनडिपि जानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बेनो दिनै इउनिटि फराम एक्स एनडिपिआ थांनाय 2022 21 अक्ट'बरावहाय बे इउनिटि फराम एक्स एनडिपिआ जोङो सिगाङाव आफादा मोनसेल'मोन। बेनि उनाव जों गेजेराव गावथा गावसि जाखांनायनि उनावहाय एकर्ड जाखांनायनि उनावबो जोङो मोनथाम मोनब्रै जाना थादों। बेनि उनावहाय जोङो माखासे मुंख्लंफोरखौहाय जोङो खौसे आरो सिबिनाय जुदि लाखियाब्ला जोंनि माखासे भिक्टिमाइज फेमिलिफ्रा जोंनि सायाव दुखु मोननाय फोरमायगोन बा माहारिफ्रा दुखु मोनगोन। बेखिनिखौ नोजोर बोनानै जोङो थांनाय 2022 8 सेप्तेम्बराव जोङो बेखिनि बाथ्राखौ सुरु खालामदों रायज्लायजेननाय जादों। बिनि उननिफ्रायनो जों सावरायनानै जोङो 2022 26 सेप्तेम्बरावहाय हिमालयनि मोनसे हटेलावहाय जों मोनसे एडप कमिटि दानानै लानाय जादों। दा बे एडप दाखांनायनि उननिफ्रायनो जोङो मोनसे सिरियासलि जों सावरायनायनि गेजेरजों जे एनडिपिआ जे माखासे थांनाय 2020 27 जानुवारियाव जे मोनसे एकर्ड जालांखांबाय। बे 2020 27 जानुवारि एकर्डआव जालांनायनि माखासे क्लजेसफोरखौहाय दिनैहाय मावफुंनांगौनि सार्थआवहाय जों जुदि साइडनिफ्राय बा माबा मोनसे आफाद संगठना दिनै प्रेसार होफालाङाब्ला बे जोंनि माखासे एनडिपिनि माखासे क्लजफ्रा रिलेटेड थानायफ्रा दिनै सरकारा जेबायदि खामानि मावनांगौमोन बे बुस्थुखौ जोङो दिनै 3 बोसोरनि उनावबो जों नुयैनि थाखाय जोङो मोनसे सिन्था खालामनायनि गेजेरजों दिनै बेखौ दाफुंना लानो गोनां जादों। बेनिफ्राय इउनिटि फराम एक्स एनडिपिआ जेला एडप दानानै लादों 2022 सेप्तेम्बर खालि जोङो बे मोजां मोनसे फिथाइखौ मोनफुंनो हादों। बिनि अखानायैनो 27 सेप्तेम्बर खालि 2022 बे दिनावनो मा जादों जोंनि मानगोनां फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि सारखौ जाबर जीबन जोबथा सेन्ट्रेल जेलावहाय दोननायनि मोनसे नटिस होदों। थिग बेबायदिनो जों सिन्था खालामदों जोङो 26 तारिखआव सावरायबाय आरो 27 तारिखआवनो बे अखानायैनो मोनसे गिलु फालु जोंनि गेजेराव मोनसे नटिस फैदों। दिनैहाय बिथांनि बेखिनि मेसेजखौ मोननानै जों आरो सिन्था खालामदों नंगुरिफ्रा दिनै बिथांमोना मानगोनां प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिनि सारनि सायाव आरो माखासे सिबिआइआव थानाय केसफोरनि सायाव 56 नियाय केसनि आरो माखासे नन हाइनेन्स केसफोरखौ लानानै आरो माखासे आउट अफ स्टेटआव थानाय केसफोरखौ लानानै आउट अफ स्टेटआव थानाय माखासे जेल थानाय माखासे मानसिफोरखौ बख'नांगौनि सार्थनि थाखाय जोङो दिनै दानि जे रिजनेल गभर्नमेन्ट इउपिपिएल सरकारजों प्रमद बर'जों फर्मेलि इनफर्मेलि जों सावरायबाय थासेयाव जों दिनैहाय माखासे मोजां फिथाइखौ नुवाखै। मोजां मोनसे मावगोन बा मोजां मोनसे फिथाइ मोनगोन बेखौ जों नुवाखै। मानो होनोबा 27 सेप्तेम्बराव जिखिनि रिजाल्ट रन्जन दैमारिनि बेनो जोंनि थाखाय मोनसे फोरमान जादों। दा ओइ दिनखालिनिफ्रायनो इउनिटि फराम एक्स एनडिपिआ आरोबाव जोङो रासिन आरो सानफिननो गोनां जादों। बेनिखायनो जोङो आरोफ्राय जों गोख्रों आरो सिदा खालामनायनि गेजेरजों बे इउनिटि फराम एक्स एनडिपिखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय बलामगुरिनि गोरोबथा फार्म हाउसावहाय अक्ट'बरनि 21 नैबे दिनैनि थारिखआवनो जोङो बे आफादखौ दाफुंनानै लानो हादों। बे आफादखौ लाखांनायनि उननिफ्राय आरोबाव जोङो जोंनि नैबे इउनिटि फराम एक्स एनडिपिखौ जोङो रेजिस्ट्रेसन खालामनानै लानो हाबाय। बियो माखासे जोंहा अफिसियेलि किसु खामानि मावनोबो हानाय जाबाय। बेनिफ्राय इउनिटि फराम एक्स एनडिपिनि माखासे जोंहा मट' दङ। जों खामानि मावनांगौनि थाखाय जोङो मोनसे मट' खालामनानै लानाय जादों। बे मट'आनो जाहैबाय पिस एन्ड हारमनि एन्ड डेभेलपमेन्ट अफ दा पिपोल्स। नैबे माखासे इउनिटि फराम एक्स एनडिपिनि मट' जोंनि बर' माहारिनि गेजेराव बा जोंनि बिटिसिनि सिङाव बा आउट अफ बिटिआरनि बाहेरायाव जेसेबांनाखि बर' माहारिनि बिफर आफर माखासे ससियेल एक्टिभिटिस खामानि सायावहाय जुदि माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला बेवहाय इउनिटि फराम एक्स एनडिपिआ अरायसम अलखद समाव जों बाहागो लाफागोन। दिनै बेखिनि थांखिखौ जों दिनै बेवहाय जों सोसनना लानाय जादों बे मट'आव। बेनिखायनो दिनै बेखिनिखौ लानानै इउनिटि फराम एक्स एनडिपिआ दिनैहाय जोङो 2 बोसोर जाबाय। बे 2 बोसोराव जोङो निजा इउनिटि फराम एक्स एनडिपिआ दिनैहाय जोङो दिल्लीयावबो जों एपइन्टमेन्ट लानानै जोङो 2 टाइम थांबाय।
2 टाइम थांनानै जोङो 3 टाइम जों सावरायबाय बेनिफ्राय आसामनि मानगोनां चिफ हेमेन्त बिश्व शर्मा बिथांजों जोङो मास मोनसे खेबनै जों सावरायनो मोन्दों बेनिफ्राय बिथांजों जोङो बे 2 बोसोराव खेबनै जों सावरायबाय बेनिफ्राय अफिसियेलि प्रमद बर' बिथांजोंबो जोङो गोबां सावरायनाय जाबाय जोङो बे सावरायनायाव जों बेखौनो बुंबाय थादों जे प्रमद बर' बिथांनि सिगाङाव जों खावलायबाय थादों जे दिनै NDBनि माखासे क्ल'सेसफ्रा एकर्ड जाखांनायनि उनावहाय मानो दिनैहाय मावफुंजायाखै बेफोरनि थाखाय जोङो प्रमद बर'नि सिगाङाव आं बार बुंदों जे जोंनि मानगोनां प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिखौ बख'नांगौनि थाखाय 56 लिडार आर्किटेक्टफोरखौ बख'नांगौनि थाखाय BTCआव इसि डिसिसन लानानै नो अबजेक्शन सार्टिफिकेट हरनांगौ दिसपुराव बे खोथाखौ जों बार बुंनाय जादों नाथाय बिथांमोना हाया दिनै खोथा बुंबाय थादों नाथाय मानो हाया आं कुइसन खालामदों बिथाङा होनदों हाया आं होनदों हायो मानो हायो होनना बुङोब्ला थांनाय 10 फेब्रुवारियाव जेला BTC एकर्ड जादों हाग्रामा महिलानि दैदेननायाव बे समाव माखासे 175% लानानै जायहा सरकार सलायनो हायो बिथांमोनानो बेयाव फुल पावार लानानै सरकारखौ दैदेननो हायो माहारिखौ सिबिनो हायो जिखुनु समाव बिफद आफदखौ दिनै दैदेननो थाखाय मोनसे गोहो पावार थायो थिग बेबायदिनो दिनैहाय BTCनि आयेनखौनो लानानै दानि सरकाराव थानाय प्रमद बर' बिथांखौ आङो बे तुलनाजोंनो दिनै बिथांखौ बुंदोंमोन नाथाय बिथाङा मा खारनाव हाया बिथाङा बेखौनो बुङो इसि डिसिसन लानो हाया एक्जिकिउटिभ डिसिसन लानो हाया मानो होनबा बेवहाय गुबुन हारि दङ गुबुन जाथि दङ दिनै बिथाङा बेबायदि बुंनो नागिरो जों बुंदों गुबुन हारिखौ जों मानो नोंथांमोननि जिखिनि पावाराव थानाय जि सरकाराव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना फुल पावार थायो जेसेबांनाखि गुबुन हारि थागोन नमिनेटेड MCLA हिसाबै होजागोन बिथांमोना नोंथांमोननि बिखायावनो थायो नोंथांमोननि उनावनो थाफाग्रा बिथांमोनाथ' जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया दिनै बेखिनि बाथ्राखौ जों बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादखौबो थांनाय एप्रिलनि 18 तारिखआव बड'फा हाउसआवहाय जोङो दिपेन बर'जों जोङो मोनाबिलियाव सावरायनाय जादों बे समावबो आं बुंदों प्रमद बर'खौ जे खावलायदों जे नोंथांमोना अननानै जे मानगोनां प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिनिफ्राय लानानै 56 जर्ज बर' आरो रिफिकांमोनखौ जेरैखिजाया बख'नांगौनि सार्थनि थाखाय इसि डिसिसन लाहोनांगौ बेनिफ्राय दिसपुरावहाय फाथायहरनांगौ नोंथांमोना बेखिनिखौ जुदि मावनानै हरनो हायोब्ला जे BTCआ जे दिनै नो अबजेक्शन हरबाय बेखौ सारा बर'फ्रा सारा NDB रिलेटेड थानाय सुबुंफ्रा जोबोर गोजोननाय मोनगोन दा बेखिनिखौ मावफुंनानै हरजानो जों लुबैदों नाथाय दिनैसिमबो मावफुंनो हायाखै थाङै फैयै नै दाख्लैहाय 21 सेप्टेम्बरावहाय जोंनि मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा सारजों जोङो मोनसे अफिसियेलि जोङो सावरायदों इउनिटि फराम एक्स NDBआ बेवहाय दङमोन मानगोनां हेमेन्त बिश्व शर्मा सार बिश्वजित दैमारि आसामनि बुंथिगिरि स्पिकार आरो लोगोसे दानि इडुकेसननि मिनिस्टार डक्टर दिनेश पेगुबो दङमोन बेनिफ्राय जोंनिनो बर'निनो सासे दैदेनगिरि मा होनो केबिनेट मिनिस्टार UG ब्रह्मबो दङमोन ओइदिनखालिनि तारिखआव जोंनि इउनिटि फराम एक्स NDBनि माखासे मेम'रेन्डाम होनानै 10टा माखासे माइनसखौ होनानै जों जिबायदि सावरायदों जोंनि मेम'रेन्डामखौ होनाय लगे लगे माखासे प्रजेक्टराव होनानै डाइरेक्ट चिफ मिनिस्टारा डाइरेक्टनो 1-to-1 सावरायनानै जोंनो गोबां मोजां मोनसे जोंनि लुबैनाय बादिनो दिनै बिथाङा पजिटिभ रिजाल्ट होदों थिग बेबादिनो जों बुंदों फैगौ 20 नभेम्बराव नैबे बोसोरावनो 20 नभेम्बराव 2024नि बेवहाय मानगोनां प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि सारा हियारिं जानो थांगासिनो बे हियारिंआवहाय जाहाथे मानगोनां CM सारा सासे सिगनेटरि हिसाबै दिनै बिथांखौ जाहाथे बे 20 नभेम्बरावनो जाहाथे गनायनि माबा मोनसे पलिसि खालामनो हायो बेखौ जों जेला खावलायो अब्ला मानगोनां चिफ सारा मा होनो डक्टर हेमेन्त सारा बुंदों हेरेनाथ आरो चिफ सेक्रेटारि आपनि लिखेलब जे डाइरेक्ट बुंदों माने नभेम्बरनि 20 तारिखआव हियारिं दं रन्जन दैमारिया बिनि थाखाय आसामनिफ्राय जेसेबांनाखि नो अबजेक्शन सार्टिफिकेट नांगौ जेसेबांनाखि डकुमेन्ट्स बियो बे बुस्थुखौ दिनै आसामनिफ्राय हरनाय जाथों बेखौहाय सानसे साननैनि गेजेरावनो फुरा क्लियार खालामना लाखानांगौ होननानै दिनै जोंनो बेखिनि मेसेजखौ दिनै बिथाङा होदों ओइदिनखालि जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों मालालाबो जोङो खेबथाम खेबनै सावरायदोंब्लाबो जों बेबायदि मेसेजखौ मोननो हायाखैमोन ओइदिनखालिनि तारिखआव जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों मानगोनां हेमेन्त बिश्व शर्मा सारनिसिम बेनिखायनो इउनिटि फराम एक्स NDBआ धन्यबाद होगोन दिनैसिमबो आरो इयुनाव होलांबाय थागोन आरो बेजों लोगोसे मा होनो 56 न्याय केसाव थानाय बे बिथांमोनखौबो जेरैखिजाया बख'नांगौनि थाखाय जों खावलायनाय लोगो लोगो बिथाङा होनदों फ्रायानो 12-13 बोसोर जाबाय बिथांमोना दिनै उदां जानायनि मोनसे परिबेस फैबाय नंगौ NDBआव थानानै सिलाय लानानै नांफुनाय समाव सिलाय लाग्रा सिलाय लाखागोन गावखागोन
सिलाय लानानै आन्दलन खालामग्राफ्रा नोंगौ बमबो होगोन बमबो बेरहोगोन गावगोनबो बुथारगोनबो बे साभाबिकखा नाथाय बेफोरो आखाइ हाथे लानानै नांग्राफोरनि थाखाय बे मोनसे मा होनो बेखौ नेचारेल बादि बुंनाय साननानै लाजायो थिग बेनिखायनो दिनै बेफोरो जेबो नङा जेसेबांनाखि 52नि जेसेबांनाखि केसफोर दङ बिथांमोननि केसखौहाय थाबैनो मा होनो पिपि लगायनानै पाब्लिक प्रसिकिउटर होनानै बिथांमोननि केसखौहाय मास मोनसे 1.5 मासनि गेजेरावनो फोजोबना होनांगौ होननानै दिनै चिफ सेक्रेटारि आरो एडिजिपि हिरेननाथखौ दिनै कमप्लिटलि रिटेन लाहोजोबखानाय बेखिनि मेसेजआ जोंनि थाखाय जोबोद गोजोननाय बेनिखायनो हेमन्त बिश्व शर्मा सारखौ जों धन्यबाद होयो आरो लोगोसे आसामनि बुंथिगिरि जोंखौ लांनानै जिबायदि मोजां दिनै मोनसे रिजाल्ट मोनहोनो हादों बिश्वजित दैमारिसिमबो जोङो फराम एक्सन टिभिनिफ्राय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनै जोङो धन्यबाद हरदों आरो जोंनि गासैबो ओइदिनखालिनि 10था माइनासखौ लानानै जेब्ला जों सावरायो बेवहाय दिनै भुटाननिफ्राय लानानै थांनाय सेप्तेम्बरनि 20 तारिखआव जिबायदि दिनै 6 जन एनडिपिखौ जेरै हगारदों थिग बेबायदिनो नेपालाव सासे दङ जोंहा केशव पुयेल होननाय बे केशव पुयेलखौबो थाबैनो चिफ सारा जेरै 20 सेप्तेम्बराव जेरै 6 जनखौ लाबोनो हादों दिनै चिफ सारा बेखौबो बरना होनांगौ होननाय लोगो लोगो एडिजिपि हिरेननाथ आरो चिफ सेक्रेटारि बिथांखौ बुंदों जे बे मास मोनसेनि गेजेरावनो आउट अफ स्टेटआव थानाय केस आउट अफ स्टेटआव थानाय जेलाव थानाय मानसिफोरखौ बख'ना लाबोनांगौनि थाखाय बिथाङा लोगो लोगो डिरेक्सन होदों बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बेनिफ्राय गासैबो केसखौहाय 1 मास 2 मासनि गेजेरावनो फोजोबना होनांगौ होननानै दिनै बिथाङा गासैबो गाव नट्स खालामनानै दिनै लाहोजोबदों बेनि थाखाय जों जोबोद गोजोनदों आरो बिनि उनावहाय जोङो बे रायज्लायखांनानै फैखांनायनि उनावहाय साननैनि उनावहाय जोङो 23 तारिखआवहाय जोङो आसामनिनो जेनेरेल एडभकेट दिबुजित सयकियाखौ जों लोगो हमदों जेला दिबुजित सयकियाखौ जों जेला लोगो हमदों अब्ला जोंखौ बुंदों नोंथांमोननि केसआ एनडिपिनि जेसेबांनाखि समस्याफ्रा गासिबो दिनै पलिटिकेलि प्रेसार फैबाय पलिटिकेलि हिसाबै नोंथांमोननि समस्या सल्भ जासिगोन आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारा आंनो बेखिनि मेसेजखौ हरबाय पलिटिकेलि बियो खामानि मावजासिगोन बेनिखायनो सिन्था खालामनांगौ गैया बेखिनि मेसेजखौ जोंनो होदों बेनिफ्राय आसामनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारियाबो मानगोनां आसामनि दिबुजित सयकिया एडभकेटखौहाय दिनै बिथाङा बुंहरदों बिथांनि नामखौबो दिनै दिबुजित सयकिया सारा दिनै मुं लादों दिनै बिथाङा बुंदों जे दिनै नोंथांमोननि केसखौ आं जेसेबां हायो थाब मावगोन थिग बेबायदिनो जोंनाव सोंदोंमोन जे नोंथांमोननि पिपिआ सोर होननाय लोगो जों बुंदों जों जोंनि पिपिखौ जों मोनथिया सार थिग बेबायदिनो जों मोनथिया होननाय लोगो लोगो बिथाङा मोनसे कल खालामदों फन खालामनाय लोगो लोगो बिथाङा लाउड स्पिकार होदों जोंखौनो खोनासंहोदों बेनिफ्राय जेला फन खालामो अब्ला मानसिया हिन्दी राव रायलायदों अब्ला जे रिसिभ खालामनाय लोगो लोगो सार बिदि बुंहरबाय जे बुंनाय लोगो लोगो खोनासं जाबाय माबाया दिबुजित सारा जे खोनासं बे बड'लेण्डआव थानाय एक्स एनडिपिफ्रा बिथांमोननि केसआ पलिटिकेलि मोनसे प्रेसार फैबाय खामानि मावना होनांसिगौ बेनिखायनो नोङो बहा दङ हायोबा थाब मावनांगौ माखासे खामानि दङ बेखौ जेला बुङो अब्ला बिथाङा बुंहरदों सार आङो आसामाव थांगासिनो दङ बेखिनि खामानि मावनो थाखाय आंनावबो मेसेजआ फैबाय अब्ला दिनै दिल्लीसिमबो सहैबाय जों सिन्था खालामदोंमोन जि समाव 21 सेप्तेम्बराव जोङो मानगोनां चिफ मा होनो हेमन्त बिश्व शर्माजों जों सावरायदों जों फोथायाखैमोन जे बे रुमावनो दंबाय थायो नाथाय बे रुमाव गैला 21 तारिखआव सावरायनाय बे रुमाव गैला बे अलरेडि आसामनि बाहेरायावबो दिनै दिल्लीसिमबो दिनै बे मेसेजआ थांबाय दिनै बेनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों एनिटे फराम एक्सन डिबिया दिनै दुखु खस्थ'नि गेजेरजों दिनै बेखिनि खामानि मावनानै जों दिनै बेखिनि रिजाल्टखौ मोननो हादों आरो जोंनि सिगाङाव डाइरेक्ट बुंदों बे बड'लेण्डआव थानाय एनडिपिफोरनि गासैबो केसखौ नोंथाङा थाबैनो मावना हरनांगौ बेनिफ्राय आङो जेसेबां हायो इसेबां आंनिफ्राय गासिबो नर्मेलावनो लिरना हरनानै 1 मास 1.5 मासनि गेजेरावनो फोजोबना होनांसिगौ होननानै बिथाङा डाइरेक्टनो खोथाखौ जोंनि सिगाङावनो लाउड स्पिकार होनानै खोनासंहोदों बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो बे इउनिटि फरामनि बे नाजानाय नोंथांमोननि माखासे मा होनो मदद होनायनि थाखाय दिनै जों बेखिनि मेसेजखौ मोनफुंदों आरोबाव थांनाय अक्ट'बरनि 4 तारिखआव आरोबाव जोङो गुवाहाटीनि हाइकर्टआवहाय जोङो सासे NNB चौधुरी हाइकर्टनि एडभकेट जों जेला लोगो हमहैदों इउनिटि फराम एक्सन डिबिनिफ्राय भिक्टिमास बिलखौ जों लाना थांनानै जेला जों रायलायहैदों
अब्ला जों बुंदों जों इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय जों फैदों जे दिनैनि थारिखआव जोङो आसाम गभर्नमेन्ट मानगोनां हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकारजों जों इउनिटि फराम एक्स एनडिबि अफिसियेल सावरायनानै जोंनि माखासे खामानिखौ मावनो थाखाय जोङो दिनै मोजां रिजाल्ट मोनदों। दिनै नोंथांमोना मा खबर मोनफिननो मोनाखै जेब्ला जों बुङो अब्ला बिथाङा बुंदों नोंथांमोननि खामानि मावनायखौ आं मोनजोब्बाय खोनाफैजोब्बाय थिगानो दङ आरो जों बुंदों सारनिफ्राय माबा मोनसे मोजां खबर दं नामा जेब्ला जों बुङो अब्ला बिथाङा बुंदों नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां खबरा बेनो जाबाय मा सानै जे फासि जानो थांगासिनो दङ बे सानै फासि जानो थांनायाबो फासि जाला बेखौ आसाम सरकारा भारत सरकारा बेखौ कनसिडार होनाय जाबाय। दिनै बेखिनिखौ एनएनबि चौधुरिया हाइ कर्टनि एडभकेट बिथाङा जोंनो बेखिनि मेसेजखौ होदों। अब्ला दिनै जोङो जोबोर गोजोनदों जोबोर मोजां मोनदों बेखिनि बाथ्राखौ जोङो दिनैहाय गोजोननाय मोननानैनो दिनै नैबे जोंनि नैथि इउनिटि फराम एक्स एनडिबिनि फाउन्डेसन बे सानावहाय जोङो अपेन सेसनावहाय जोंनि रायजो राजानो बा एक्स एनडिबिनि माखासे गोनो गोथोफोरनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों दिनै खौरांखौ दैथायहरगोन आरो जोंनि गेजेराव जुदि सोरबाफोर जुदि भुल बुजाबुजि जुदि गोनो गोथो दङब्ला दिनैनिफ्रायनो हयथ' बिथांमोना बयबो क्लियार जागोन आरो रोखा जालांगोन आरो बयबो खौसेथि फैनानै जोंखौ मदद होनानै खामानिखौ मावलांगोन आरो जोंनि गासैबो सिन्था धाराना गासैबो थांखि दिनै बेफोरखौ जोङो मोनफुंनो हागोन बेखौ जों मिजिंथिदों। बेनिखायनो नंगौ थांनाय अक्ट'बरनि 15 तारिखआवहाय मोनसे गोदान आफाद दादों बे जोंनि एनडिबिआनोमोन एक्स एनडिबिआनोमोन नाथाय जों बुजिनो मोनाखै जों दिनै सिन्था खालामदों दिनै माब्रैहाय आरोबाव एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशनखौ मा खालामनो थाखाय दादों आरो मा मावहैगोन बिथांमोननि थांखिया मा बिथांमोननि उद्देश्यआ मा जों बेखौ मिन्थिया नाथाय दादों बिथांमोना कमप्लिटलि गासैबो दानि इउपिपिएल सरकारनि सोद्रोमा गोजाखा जाय बिथांखौ प्रेसिडेन्ट खालामदों दिनै बिथाङाथ' केन्डिडेटमोन जेनदों टिएलसिसिनि चेयारमेन आरो बिथांमोनजों जिखिनि प्रकाशआव नुजादों सावगारियाव नुजादों कमप्लिटलि दिनै बिथांमोना गासिबो सरकारनि मानसि जोबखा दा बे सरकारनि मानसिखा हिसाबै इउनिटि फरामनि जिखिनि प्रेसार होनानै खामानि मावनाय सरकारजों जों एगेन्स्ट फंसे फंनैबा बुंनानै खामानि मावनांगौब्ला जों जिबायदि मावबोदों बिथांमोना मावनो हाना हाया बेसो मोनसे कुइसन आंनि सोंथिया बे बेनिफ्राय आंहा एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि सायावहाय मानि थाखाय दादों आरो मा मावलांगोन बेनि सायाव आंहा जेबो बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया दा बेनिखायनो नोंथांमोननि चेनेलजों आं बेखौनो बुंलांदों जुदि मोजां मावलाङोब्ला माहारिया बिथांमोनखौ बोजबना लागोन जुदि माहारिया जुदि मोजां मावलाङा जि बोसोराव 4 बोसोर जाखाबाय बिथांमोनानो सरकार सलायदों 4 बोसोराव जेबो नुखायाखैब्ला बिथांमोनखौ सोर बोजबगोन सोर सापर्ट खालामगोन देखा देखि नुखानाय क्लियारखा दा बे बेलायावहाय मावलाङो मावलाङा मा आवगायलांनो हायो हाया जाबुं जेबो बुंनांगौ गैया खिन्थु दिनै इउनिटि फराम एक्स एनडिबि आवगायनो हाबाय सौहैबाय आरो जों कयदिनसोनि उनावनो नैबे लास्ट अक्ट'बरनि लास्ट उइकआवनो जों आरोबाव जोङो सोनाबहा थांबावगोन दिल्लीयाव थांबावगोन जोंहा मोनसे एपइन्टमेन्ट जाखाबाय जों बेनि थाखाय जों थांनो रेडि जानानै दङ दा बेखिनि इउनिटि फरामनिफ्राय बेखौनो जों खावलायदों आरो बिथांमोननि जे गोदानै दानाय बे दानायनि सायाव आंहा जेबो गोदान कमेन्ट होनांगौ जेबो गैया बिथांमोना मा मावा बिथांमोननि खोथा सिडली चिरां हिसाबै नंगौ 13 नभेम्बरावहाय मा होनो बाइ इलेक्सन जागोन दा बे बाइ इलेक्सनाव इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय जोङो कमप्लिटलि जोङो मा होनो निउट्रेलाव थानानै जों खामानि मावनो नाजादों खिन्थु जों जाय मानसिखौ दिनैहाय मा होनो मदद मोनदों बा सापर्ट होबाय थादों बिथांमोनजों जोङो मोजां गाज्रि जों रायलायगोन दा बर्थमान इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय चिरां जिल्लानि सिडली बियाबनि जिहेतु बाइ इलेक्सन जानो गोनां बे इलेक्सनावहाय इउनिटि फराम एक्स एनडिबि हिसाबै जोङो नर्मेलाव थागोन बेखिनिखौ नोंथांमोन चेनेलजों खावलायबाय फैगौ 2025 बोसोरावहाय इउनिटि फराम एक्स एनडिबिआ सम आरो थासारिखौ नोजोर बोनानै जोङो खामानिखौ मावलांनो नाजागोन खारना जाबाय मा जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिबि बा थांनाय 2020-27 जानुवारिनि माखासे क्लजफ्राव लिरजानाय
एनडिबिनि माखासे क्लजफ्रा गासैबो पलिटिकेलजों रिलेटेड गोजा पलिटिकेलजों सोमोन्दो गोनां गोजा दा बे खेथ्रआवहाय सोरबा सुबुंफ्रा सोरबा रायजो राजाफ्रा जुदि लुबैयोब्ला खावलायोब्ला आरो जाय सरकारा जोंखौहाय जोंनि समस्याखौ मावनो थाखाय जुदि मदद होलाङोब्ला गावनि धोरोमा समाज थासारिखौ नोजोर बोनानै जोङो आवगायलांगोन दा बे खेथ्रआवहाय 2025नि जे बिटिसि इलेक्सन जागोन बे बेलायाव जोङो डिसकासन जाथ'वाखै अब्लाबो जोंहा जोंनि मावनांगौ खामानिया गासैबो पलिटिकेलि रिलेटेड थानाय हिसाबै जोङो बेखौबो एसे सिन्था खालामदों खिन्थु दा क्लियार नङा दा बेनिखायनो नोंथांमोन सोंनाय बायदि आं दिनै बेखिनि मेसेजखौ होनाय जाबाय।